खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 21 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फाजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिना लाबाय। मेष राशि मिजिंथिनाया जाफुंगोन, मोजां खामानि मावना लानो हागोन, बयजोंबो गोरोबनानै थानो हागोन। वृष राशि रांखावरि खरसा जासोगोन, फालांगियाव खहा जागोन, गाज्रि सान। मिथुन राशि जेंनाफोरा जोबस्रांगोन, रंजा बाजायै समखौ बारहोहरनो हागोन, गोसोनि लुबैनाय बायदि सोलिनो हागोन। कर्कट राशि बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, धोन आरजिनो हागोन, हास्थायनाय बेसादखौ मोनगोन। सिंह राशि मावनो लानाय खामानिफोरा आद्रा जागोन, साननायफोरा जाफुंनाय नङा, दुखुयै सान बारहोनांगोन। कन्या राशि देहायारि जेंना नुजाथिगोन, जानो लोंनो खहाबनाय नङा, सांग्राङै सोलिनांगोन। तुला राशि आनजाद होनायनि मोजां फिथाइ मोनगोन, बेसेनगोसा बान्था मोननो हागौ, मोजां खौरां खोनानो मोनगोन। वृश्चिक राशि साबधान जानांगोन, गोजाम बेमारा जाखांफिननो हागौ, जानाय लोंनायाव थाल लानांगोन। धनु राशि जै जागोन, थांखियाव सौहैनो हागोन, मावनो लानाय हाबाफोरा गोरलैयैनो जाफुंगोन। मकर राशि गोसोआव गिखांनाय फैगोन, जिंगायाव थानांगोन, साना गाहाम नङा। कुम्भ राशि अननाय बुजिलायनायजों नखराव गोजोन फैगोन, रंजा बाजायै समफोरखौ बारहोहरनो हागोन। मीन राशि गोजाम लोगोखौ लोगो मोनफिननो हागौ, गोबां खोथा बाथ्रा रायज्लायनो खाबु मोनगोन, मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।